खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो दिनै आं मोनसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आंनो रसमा ब्रह्म, जिल्ला क'क्राझार। खन्थाइनि मुं आं दाबो हास्थायो। फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आं दाबो हास्थायो। रोमै रोमै बेसेबा गोजान बै समाव होबोनाय नोंनि लाख'हायै अननाय आं दाबो हास्थायो। खाथियाव नङा नाथाय खाथिनि खमबो नङा नोंनि आंखौ जोथोन लानाय आं दाबो हास्थायो। माब्लाबा समाव मानिबा रागायाव आं बोराबोब्ला नोंनि गुरै रावजों बुरखायनाय आं दाबो हास्थायो। नोंनि आंनि मोजां मोनलायनाय नङामोन सोलेरजों सोमोन्दो गोनां। नोंनि आंनि मोजां मोनलायनाय नङामोन सोलेरजों सोमोन्दो गोनां। थेवबोदि नों आंखौ बेसेबा अनोमोन आं दाबो हास्थायो। मोगथां सावगारियाव मोनाखै लिरनो थेवबोदि जोंनि अनलायनाया नागार हायै मानै दावथु जरा बायदि आं दाबो हास्थायो। बेबायदि अननाय नोंनि बावनो आं बोरै बेनिखायनो नोंनि थोजासे अननाय दासिमबो आं दाबो हास्थायो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।